खारलांलायबाय मोसौसो आरोबाव गाहायजों ओंखारनांसिगोनलाय बेनो नै दुब्लि बारिया माबायदि लोगोफोर खना खनला नालाय जायगाफ्रा माबायदि भिउ फैफेरै जायगाफोरजों फैयोब्ला माबायदि गोसोखौ आलदा मोनखायोना लोगोफोर गुसु थाजिम मोनलायलायोना बेरायनोबा बेबायदि आरोखि ना जायगा गोदान जायगायाव थाङोब्ला बेबायदिनो गुसु मोनलायलायखायो बै मा दावगाखोलाय नुहुरला आरोना गोजानद्राय ओरै औवासुंबारि हाजो बिदिनो दहला दहलि आरोखि गाहायावहाय माइ गायलायबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि जाफैलायबाय आरो नैबे बिफां लाइफां बेनो आरो सिमना जाहैबाय बेयो गयानो जौजोब्बाय औवासुंबारि जाफैबाय आरोखि नै जाहाबजोब बेबायदि जाहाबा बिबार बारबाय नै दाबायदियाव बिराद बिबार बारो लोगोफोर नायनानै लालाय जोङो बेखौ जाहाब होनो उसुमायबो होनलाबायो जों बेखौनो जाहाब मोनामदारि नङा होमबा गासुमै होनो सोरबा सोरबा जाहाब होनो बिराद हासार जायो आरोना बेना बिबारा नै माबायदि थुला बायदि नुखायो गोजाननिफ्राय नायोब्लाना बेयावनो बिराद माने खोमसि जालायथारो दैज्लाङाव गुदुनो हाग्रा साग्लोबजोबनानै बे बागानफोरखौ फोसाबनानै होनांगौ जायो आरो गोजौ बै गोजौ आरोखि खुवा खुदोंना खम जाला लोगोफोरनि खना खनला गफाफोरा बिदि बिरादनो गफाफ्रा ओरैबो लामा बायदि बे देनांहाय लांदां जालायलायगोन आरोखि जिखुनु फाल्गुन सैथ्र मासाव नै आं खोन्थानोसै आरोखि जिखुनु बे लामाखौ नैबे जोंनिफ्राय गोजौआ जोंनि जाजोब्बाय आरो बेखौ आङो माने दोनलांखानोसै आरोखि ना जाहाथे देनांफोर नायनो हागोन फिसा फिसौफोरा आरोना बैलाय गया फिथाइ थायबाय केमेरा मावलै बिदिबाथाय जारला खना गफाजों फैनानै खोन्थाहरनो नागिरदों आं बे लांदांजों जोंनि गोजौआ जाहैबाय बे गोजौआ गासिबो जोंनि जाहैबाय आरोना बे गोजौआ ओरै नायदो नाराबारियाव गय बागान लोगोफोर नै फिथाइ थायाखै दाबो गुसु गोजां बोथोर ना खुवाखौ नायनायसो बारसो बारबावदों लोगोफोर माबायदिनो लोगोफोर बारसो बारलायबावदों ओमफ्राय ओरै थाइबाय नै माखासे बैयाव थाइबाय आरो थांनाय बोसोराव खोन्थादोंमोन ना आं बेखौहाय ओमफ्राय नैबे थाइबाय हनै बै नुहुरनाय थाइनाय आरोखि थाइजेनबाय ओमफ्राय नैबे गेजेरजों लामा दोनबाय आरो देनां माबानो खानायावहाय सुबिदा जानायनि थाखाय नै बिफांफ्राबो देरलाजोब्बाय नैबे एम्फौ फिसिनायाव होयो खारं बागान होनो बे जोंनियावनो आरो बे देरबाय नै बागाना देरबोगौ बागानाबो हाग्राखौ एवाखै मानोना देनां फाल्गुन सैथ्र मासाव गोरान जायो नालाय ओंखायनो बेबायदि आरोना नैबे गासुमाय जाहाब होनो आरोना नैबे बिबारखौ जाहाब बारजों मावलायबावदों नै बारजों मावलायबावबाय आरो ओमफ्राय ओरै औवासुं दं मोसौ लाङो बेजोंनो औवासुं लोगोफोर माबायदि नै जायगाखौ नायदो आरो बे मोसौ लांसै मोसौ खाफैदोंमोन दुब्लियाव बे गोजौथिंजायनो जोंनि न'आ बेजोंनो थांनांगौ जाहैबाय आरोखि नै साल बिफां दङ बे जोंहानि औवायाबो जोंहानि दा औवाया गोरा जाजोब्बाय औवासुङाव जादों न'आ दहलाना जोंहा हाब्रां होनो जायखौ गैया जोंना बै बारनानैबो बागान जाबोगौ
खना खनलालै जायगाफ्राना गुसु गुसु थाजिमथार खना खनलानो बिजों मोसौ होखोनांगौ जालायबाय दिनैहाय हाजोजों गोजौआव आरोखि नैबे औवा सुबासे दं बिदिबो नैबे जोंहानि नैबे जाहैबाय साल बागान बे जाहैबाय गय जोबसै आरोखि बेयो गासिबो आंनो गायजोबनाय लोगोफोर बे आरोना बेजों माइ गायग्रा दुब्लिबारि खना खनला नैबे माबायदि लाब बायदिथार आरोखि ना जायगाफोराहाय हमजाला मोसौआ बेयाव औवा बिलाइ जागासिनो होलांसै दाउफोराबो जा गाबदों लोगोफोर लामाया बेनो आरोखि जोंना बे लामाजों थंब्लेट फैबाय हा बेरा बायजोब्बाय नै बेखौ खालामनांसिगौ आरोखि बेरा बायजोब्बाय ओरै थंब्लेट लोगोफोर नायबानो जाबाय खुवा खुदों नै गोगोमनो लोगोफोर ना बेयावहाय जिरायोमोन जोङो बेयाव जिरायो नै खान्थाला फिथाइ थायगासिनो दं दा सिनायनाय नंला खोमसिबायना ओमफ्राय ओरैहाय बेजों थंब्लेट थाङो नैबेनो नै लोगोफोर जोंना थांना नैबेनो जाहैबाय बे खान्थाल बिफां फांसे मोनबानो जोंनि न' नै नायनानै लाखादो खान्थाल बिफाङा माबायदि बेनो आरोखि बेजों जोंनि थांबाय नैबे मेन लामा जाबाय बियो ओरै साहा बागान दं बिगुमै जानायनि साहा बागान गय दङ दायो माबायदि हाजो हाला नै लोगोफोर मोजाङै नायबासो मिथिगोन आरो दहलाफोरखौ बे जाहैबाय साहा बागान गामिफोरा माबायदि लोगोफोर बेनो आरोखि लोगोफोर खना खनलाथार जायगाफ्रा खुवा खुदों बेखायनो बारा मोजां जायाखिसै ना लोगोफोर लामाजों थाबायगासिनो आं दा मोसौखौसो लायनो नागिरबाय दङ बे गय बागानाव फैलायबाय मानसिफोरनि गय बागान बियो मानसिफोरनि गय बागान देरजोब्बायना ग्रोम ग्रोमथारसै थायथ'वाखै आरोना बे लोगोफोर बे गायजों ओंखारनांगौ जाहैलायबाय गासै खना खनलालै नै साहा बेयो जाहैबाय साहा नै साहा बिलाइआ बेखौहाय नैबेयाव खास'नांगौ जायो नैबे गोरलैयाव खानांगौ आरोखि बे गोरलैयाव खाबानो साहा बेनो जायो आरोना साहा दङ मोसौ लांफैदों आं लोगोफोर नैबे खना खनलायावहाय खनजारला दैलाय मोसौआ नै गुसुथार गोजांनाया गोजौ गाहाय खना खनला खमजारला जायगाफ्रा बिराद खुवा खुदों ओंखायनो बिदि मैला नुबाय भिडिअखौ दे लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन खना खनला हाग्राबारि नै ना लोगोफोर गामि सिंनि नालाय माबायदि बेरायनोबा बिराद मोजां मोनो बेखौनो आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन आरोना बाय बाय